हाग्रामा महिलारि मुर्दाबाद हाग्रामा महिलारि मुर्दाबाद हाग्रामा महिलारि हाय हाय हाग्रामा महिलारि हाय हाय जोंनि गेजेरजों जोङो नुनो मोनदों बिटिसि बारग'सिफ हाग्रामा महिलारिया खैराबारि आरो गलायगावआव फैनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ लानानै गोबां माखासे खोथा समाल'सना बिथाङा खालामलांदों आरो बे खोथाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो धिक्कार होदों जोङो सोंखारिदों मानोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों बेयो गमामायैनो बे मुगैथावना आरो बेबायदि सोंखारिनिफ्राय हाग्रामा महिलारिया जाहाथे गोजानाव थायो बे खोथाखौ दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो फोरमायहरदों आरो मैयायै जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा सोंखारिबाय बेखायनो दिनै जोंहा हाग्रामा महिलारिनि मुसुखाखौ गलायगाव आनसलिक एबसुनि लांगोना मोखांनिफ्राय जोङो रेलि खालामनानै नैबे गलायगाव टाउननि माजमजिया गेजेर जायगायाव जोङो बिथांनि मुसुखा बानायनानै जोङो सावनो नागिरदों कारना जाबाय हाग्रामा महिलारिया जाहाथे भबिष्यतआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गावनि राजखान्थिनि लाबा लाबनि थाखाय जाहाथे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बा एबसुनि आफादगिरिनि सायाव बिथाङा जाहाथे गाज्रि बाथ्रा बुङा बेनि थाखाय जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांखौ सोंखारि हरदों बिथाङा राजखान्थियाव बबे राजखान्थियाव थानानै राजखान्थि खालामो जोंहा बुंनांगौ गैया दुलाराय बर' फरायसा आफादखौ इउपिपिएलजों बिथाङा रुजुदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जानाया दिनैनिफ्राय 55 बोसोर सिगांनि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिनै गोदानसो दा बेखायनो इउपिपिएल राजखान्थि हान्जा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे आलादा आलादा राजखान्थि हान्जानिनो खामानि मावगोन नाथाय जोङो एबसु हिसाबै जों एबसुनि खामानिखौनो मावलांबाय थागोन दा बेखायनो हाग्रामा महिलारिया बेबायदि अयनाय बेबायदि जाबा बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि गेजेराव खौसेथि जोंनि गेजेराव अनलायनाय बेखौ जाहाथे बिथाङा सोंखारिनि गेजेरजों जाहाथे गावस्रा होआ बेखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायहरदों आरो हाग्रामा महिलारिया थांनाय गोलाव बोसोराव बिथाङा बिटिसिखौ सासन खालामनो मोनदोंमोन बिथाङा मोनथिना मोनथिया जोङो मिथिया बे हादरा माने गणतन्त्र देशआव रायजोआनो राजा दा बेखायनो थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ रायजो राजाफोरा बिटिसिखौ सासन खालामनो थाखाय होदोंमोन नाथाय बिथाङा थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव बिटिसिखौ बिथाङा सासन खालामनायाव फेलें जादों जायनि थाखाय दिनै बिटिसियाव थानाय रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारिखौ बिटिसिखौ सासन खालामनो थाखाय बिथांनो दायथ' होआ दा बेखायनो हाग्रामा महिलारिया पुनर्बार दायथ' थानो थाखाय बिथाङा एबसु बायदि संगठन बिथाङा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बा बेबायदिनो गुबुन सोरखौबा टारगेट लानानै बिथाङा बाथ्रा बुङो दा बेखायनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो हाग्रामा महिलारिखौ जोङो थोंजोङै जोङो सोंखारि हरदों एबसुनि आफादगिरि बायदि बा बेबायदि गुबुन दल संगठनखौ लानानै बिथाङा जाहाथे सोंखारिनानै जोंनि गेजेराव अनलायनाय जोंनि गेजेराव जौगानाय जोंनि गेजेराव खौसेथि बेखौ जाहाथे बिथाङा सेफाया आरो बिथाङा बुंबावदों जे माने एबसु आरो माने इउपिपिएलआ बर' जाथिखौल' नङा माने बिटिसिखौनो धंस' खालामबाय होनना बुङो बे बेलायाव दा बे मालाबाबो जानो हाया आरो बेखायनो आङो दहाय बुंदों जे हाग्रामा महिलारिखौ 15 बोसोर 17 बोसोर सासनाव दोननानै रायजो राजाफोरा जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिबान होदोंमोन नाथाय बिथाङा थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव जौगानायनि खामानि मावनो हायिनि थाखायनो दिनै हाग्रामा महिलारिखौ रायजो राजाफोरा बिबाननिफ्राय बोख्लायबाय आरो बिथांनि जायगायाव गुबुन मानसि लानानै फैदों मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आरो थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारिया एबसुखौ टारगेट लाबोनाया दिनै गोदान बाथ्रा नङा बे गोजाम बायदि जाफैबाय नाथाय बिथाङा फेलें जादों आरो फेलेंनि कारना जादों जिहेतु रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारिखौ नायगिरला दा बेखायनो बिटिसिखौ बासायनो थाखायसो बिटिसिखौ रैखाथि होनो थाखायसो हाग्रामा महिलारिखौ राजखान्थि माने बिबाननिफ्राय बा बिथांनि जि पावार राजखान्थि जि गादिनिफ्राय बिथांखौ बोखारदों